गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोन गावनि गोसो गोरबोजों फरायनानै लानानै थाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों दानो आङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन जे दानो खौसेथिनि जानो थाखाय जे राव लाबोदों जोंनि मानगोनां जोंनि आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखारनाय बाथ्रा नङा बियो सासे मेसेन्जार बायदि हिसाबै बिथाङा गंसे बक्स बायदिल' होननानै बुंदोंमोन दिनै फुराफुरि मानगोनां प्रमद बर' बिथांनिफ्राय ओंखारबाय थारैनो बिथाङा बर' हारिखौ खौसेथि जाजानायखौ लुबैयो नामा ना बिथांमोना गावसिनि फिल्डखौ गाज्रि जानायखौ मोननानै दिनै खौसेथिखौ हास्थायदों आरो बिथांमोना जेनगोनखौ साननानै बा मोनदांनानै दिनै बिथांमोना खौसेथि जानायखौ लुबैदों ना रायजो राजानि खौसेथिखौ लानानै आरो गासै खौसेथि थानानै दिनै रायजो राजायावहाय मोनसे माबाखौ गोसो गोरबोजों बिथाङा खौसेथिखौ लुबैदों बे मोनसे गेदेरथार सोंथि फैदों रायजो राजाफोर नोंथांमोना मा मोनदांथिदों नैबे मानगोनां प्रमद बर'नि बाथ्रानिफ्राय दिनै बिथांमोना रोखा खालामदों दि खौसेथि राजनितिकनि थाखाय खौसेथि ना अरायनि थाखाय खौसेथि बेखौ बिथाङा लुबैदों जुदि बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ जोबजानो गिनानैसो दिनै खौसेथियाव लुबैदों ना बिथाङा थारैनो खौसेथियाव लुबैदों नोंथांमोननि नुनायजों लोगोसे मा स्टाडि खालामदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर नोंथांमोना नैबे मानगोनां प्रमद बर'नि मेसेजखौ नोंथांमोना नायलांदो आरो बेबायदिनो नोंथांमोना अरायसम नायलांबाय थानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगोन दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ बर' माहारि खौसे जानायखौ बयबो लुबैयो नाथाय राजखान्थि भाबै जे खौसे जानांगौ बेवहाय बिनि जि थांखि बेबो रोखा जानांगोन जोङो राजखान्थि खालामनो खौसे जागोन ना हारि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खौसे जागोन दा राजखान्थिया जेब्लायबो गोहोखौ लानानै बादायलायनाय दा हारिनि बाथ्राखौ जुदि बयबो सानोब्ला अब्लाथ' खौसे जानांगौ खौसे जानायखौ आंबो बरायो आगोलनिफ्रायनो नाजाबोदोंमोन खौसे खालामनो थाखाय दा बै समाव हाबोआखै दिनैबो जुदि बयबो खौसे जानो लुबैयोबा आंथ' निश्चय बरायगोन खौसेखौ नाथाय बेराफारसेथिं बिथांमोना बुंदों जे खौसे जानायनि मुं लानानै गावसोरनि बेबायदि जेबो नङा गावबा गावनि हान्जा गावबा गाव खामानि मावगासिनो दङ राजखान्थियावथ' रावबो जनानै थाया बिथांमोनाबो मावगोन जोंबो मावगोन बिजेपिआबो खामानि मावदों कंग्रेसआबो मावदों एजिपिआबो मावदों स' बेवहाय खुनु ब्लेकमेलिंनि खोथा गैया गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो गावबा गाव खामानि मावगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो हारिनि खौसेथिखौथ' बयबो लुबैयो दिनै नङा 30-40 बोसोर सिगांनिफ्रायनो बयबो लुबैबोदों स' बेखौ बयबो रेसपेक्ट होलायबानो एबा बयबो गावनि थांखिखौ रोखा खालामबानो आवगायलांनो हायो बेवहाय जेबो जेंना गैया भुटाननिफ्राय सा 6 बिथांमोननि केडारफ्रा गोबां बोसोर जेल जानायनि उनाव जोङो सानसे सिगाङाव मोनाबिलियाव रिसिभ खालामनानै लानानै फैदों आरो बिथांमोना गावनि न'आव गावनि बिमा बिफा न'खराव जायफोर दङ बिसोरजों थानो हानाय मोनसे थासारि फैबाय गोबाव बोसोर एनडिएफबि आफादनि बायदिसिना गुबुन गुबुन जि माने बाहागो दङ बिथांमोना बुंबोगासिनो दङमोन आरो जयैबो बुंदोंमोन जे भुटाननिफोरखौ लाबोनांगौ बेखौ लानानै भारत सरकारखौबो नारसिनबोबाय थानाय जादों आसाम सरकारखौबो नारसिननाय जादों गेजेराव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो भुटान सरकारनो मेसेज हरदों आरो आं बोसोरसे सिगांनिफ्राय भुटाननि गुबुन गुबुन अफिसार्सफोरजों बिथांमोननि मावख'गिरिफोरजों सावरायबाय थादोंमोन दा बेवहायनो मोनसे मोजां फिथाइ थायदों आरो बिनि थाखाय जों बयबो गोजोननाय मोनो जे लासै लासैनो एनडिएफबिनि जेंनाया मोनसेनि उनाव मोनसे